आं आंनि जोनोम गामियाव नुजाथि फैनो हादों। दिनै आंनि खाथलपारा गामिनि गासै रायजो राजाफोरखौ आं लोगो मोनदों। आंनि गासै बिमा बिफा बा आंनि बिदा फंबाय बा आंनि बिबाजै बिमाय गासैखौबो आं लोगो मोनना दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। बिनि थाखाय आङो दिनै खाथलपारा गामिनि आंनि रायजोफोरनिसिम आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावग्रोनाय जाबाय। दिनै आंहा न'आबो आलाय सिलाय जानानै दङ, थेवब्लाबो आङो दिनै रायजोफोरखौ लोगो मोननानै रायजोफोरनि अननाय सिबिनायखौ मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि। दिनै आंहा बिमा बिफायाबो दिनै आं आलाय सिलाय जानानै दङ। दिनै आंहा बिमायाबो उन्दै समावनो आं गोमाजानाय। दिनै रायजो राजाखौ लानानैनो आङो जोबोद खुसि। दिनै आङो आफादाव जोंनि खाथलपारा गामिनिफ्राय आंनि जोनोम गामियानो खाथलपारा गामि। बे गामियावनो आङो जोनोम मोननानै आङो 2005 सननिफ्राय आङो बे गामिनिफ्राय माने आफादाव थांनाय जादोंमोन। आफादनि जानानै हारिनि थाखाय आङो खामानि मावहैदोंमोन, जुजिहैदोंमोन, नांदोंमोन। दिनै नाङै नांनानै आङो 10.5 बोसोर माने जेलाव जोबथेसालियाव थानांबाय। थानायनि उनावहाय आङो थांनाय मे मासनि 2025 मायथाइनि 5 खालार खालि आंखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय नलबारि जेलाव लाना फैदोंमोन। बिनि उनावहाय आं नलबारि जेलनिफ्राय 2025 मायथाइनि जुलाइ मासनि 5 खालार खालि आङो जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै फैनो हादों। बिनि गेजेरजों दिनै आं आंनि जोनोम गामियाव नुजाथि फैनो हादों। दिनै आंनि खाथलपारा गामिनि गासै रायजो राजाफोरखौ आं लोगो मोनदों। आंनि गासै बिमा बिफा बा आंनि बिदा फंबाय बा आंनि बिबाजै बिमाय गासैखौबो आं लोगो मोनना दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। बिनि थाखाय आङो दिनै खाथलपारा गामिनि आंनि रायजोफोरनिसिम आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावग्रोनाय जाबाय। दिनै आंहा न'आबो आलाय सिलाय जानानै दङ, थेवब्लाबो आङो दिनै रायजोफोरखौ लोगो मोननानै रायजोफोरनि अननाय सिबिनायखौ मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि। दिनै आंहा बिमा बिफायाबो दिनै आं आलाय सिलाय जानानै दङ। दिनै आंहा बिमायाबो उन्दै समावनो आं गोमाजानाय। दिनै रायजो राजाखौ लानानैनो आङो जोबोद खुसि आरो गोजोननाय मोनदों। बेखिनिखौनो आङो फिन रायजो राजानिसिम, जोंनि खाथलपारा गामिनि रायजो राजासिम फिन गोजोननाय बावहरफिननानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।